हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि खान्थाल मादा इउटुब चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय आसा खालामो नोंथांमोन बयबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ दानो आङो नोंथांमोननो मा बिषयावहाय भिडिअखौ लानानै फैनो नागिरदों नोंथांमोना निश्चय आंनि थाम्बनेलखौ नायनानै बुजिना मोनखाबाय नोंथांमोना मिथिगौ अर्गेनिक होननानै बुङोब्ला गोबाङानो मिथिगौ अर्गेनिकआ मा नाथाय अर्गेनिक बुंनाय लोगो लोगो जोंहा गोबां मिथिनो गोनां बिषयफोर थायो दा बेनिखायनो आङो नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायनो सानदों जे अर्गेनिकआ मा बेनिखायनो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ स्किप खालामालासे मोजाङैनो नायलांबाय थादो अब्लानो नोंथांमोना बुजिनानै मोनगोन। नै लोगोफोर आङो दानो मोनफैबाय नैबे अर्गेनिक फार्माव बिथांमोना बेमारफोर जायोबा एम्फौफोर जायोबा मा मा मुलिफोर होयो बेखौ आङो दानो सोंना लानोसै नोंथांमोना आंजों लोगोसे नायलांफाबाय थादो। नै बिथाङा मुलि सारगासिनो आरो बिथाङा मानि थाखाय मुलि सारदों आरो मा मुलि सारदों जों बेखौ मिथिनानै लानो। बेयो ब्लाइट डिजिज बेमारनि मुलि बे ब्लाइट डिजिज गोसोम जानाया ब्लाइट डिजिज आरो बेखौ जों अर्गेनिक मेथडजों बनायो बायदिसिना गामिनि मोननाय गामिनिफ्राय माखासे जोङो बुस्थुफोरखौ कालेक्सन खालामनानै जोङो बेखौ बनायो आरो जों बेखौहाय इउज खालामो जोङो अर्गेनिकखाय अर्गेनिक मैगं गायनायावहाय जों अर्गेनिक मेडिसिनखौबो बनायनाय जायो सोरबा सोलोंनोबा फैनो हागोन जोंनि बेवहाय सोलोंफैनो हागोन बेबायदि गासैखौबो जों बुंजोबनो हाया बेवहाय माखासे मुलिफोर बुरजायैनो होनांगौ बेखौ बनायनांगौ 3 मास सिगांनो बनायनानै रेडि खालामनानैसो सारनो हायो। नाय लोगोफोर दानो बिथाङा बुंनानै गालांबाय जे गामि ओनसोलावनो मोननाय माखासे इनग्रेडियेन्ट्सफोरखौ लानानै बिथांमोना अर्गेनिक मेडिसिनफोरखौ बानायो आरो बिसेस खारननि थाखाय बिथाङा बुंनो हायासै जे मा मा इनग्रेडियेन्ट्सफोरखौ लानानै बानायनांगौ बेखौ बुंनो हायासै नोंथांमोना दानो जुदि सोलोंनो गोसोब्ला फैनानै नैबे जायख्लं नार्सारियाव सोलोंफैनो हागोन। बे जाहैबाय डिमाकुसि हालामनिनो साहा बादलापारा सक खाथियावनो आरो बे बादलापारा सक खाथिनिनो आइजोफोरा बे नार्सारिखौ लोगो नांनानै सालायगासिनो दङ। नै बेफोरो एसे मोजां जाबाय नैबे एसे हामहांबाय आरो नैयावबो दङ नै बेफोर गासिबो मोजां जाबाय बे गिदिरमोन नैबादि गुवार जानायमोन आरो बेफोरो मोजां जाबाय दा लासै लासैनो मोजां जागासिनो दं नै बेफोरबो बिदि आरो अर्गेनिक होननानै बुङोब्ला जोङो नामखौल'सो मिथियो अर्गेनिक नाथाय बबे आबादा अर्गेनिक आरो बबे आबादा केमिकेल जोङो बेखौ रावबो मिथिया इभेन आंबो मिथियामोन नै दा नैबे नार्सारियाव फैनानैसो आङो मिथिना मोनबाय जे अर्गेनिकआ माखौ बुङो आरो केमिकेला माखौ बुङो। अर्गेनिक आबाद गायनोब्ला अर्गेनिक जोलैखौनो नांखागौ आरो बे जोलैखौ अर्गेनिक फार्म आरो अर्गेनिक नार्सारिफ्रावसो मोननो हायो आरो हाथाय बाजारनिफ्राय जुदि नोङो लाबोनानै जुदि आबादखौ गायोब्ला बेयो माब्लाबाबो अर्गेनिक प्रसेसआव गायदोंब्लाबो बे माब्लाबाबो अर्गेनिक जानो हाया आं बेखौ दिनैसो नैबे नार्सारियाव फैनानै बुजिना मोनबाय। थेंक इउ लोगोफोर आंनि बे भिडिअखौ नायजोबनायनि थाखाय आङो बेबायदिनो नेक्स्टआवबो नोंथांमोननो मोजां कन्टेन्ट लानानै फैनो नाजागोन नोंथांमोना बेबायदिनो आंनि चेनेलखौ सापर्ट खालामलांबाय था। थेंक इउ।